नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिनै मैयानि आरो दिनैनि गोनां रादाबफोरखौ फोसावनो नागिरदों आरो दिनै नोंथांमोननो रादाबखौ फरायदों आं सुरज सरगारि। आसामाव दासान्दि गोबां अनजिमायाव कभिड-19 बांगासिनो दङ आरो बे आसामनि कभिड-19 स्टेटासखौ नायब्ला आसामाव गासै 2493 जाहैबाय आरो बेनि मादाव हगारना होनायनि अनजिमाया गासै 588 जाबाय आरो दासान्दि एक्टिभ केसआव दङ गासै 1898 आरो थैनायनि अनजिमाया गासै 4 जाबाय आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3 जाहैबाय। मैया आसामनि थांनाय HSLC आनजादनि फिथाइनि रिजाल्टखौ मैया फुंनि 9 रिंगायाव फोसावबाय। दा बे हिसाबै आसामनि सा 42 मेलेमजिबि फरायसाफोरा टप 10 आव जायगा आवग्रिनो हादों। बेनिनो कामरुप मेट्र'निफ्राय 4, कामरुप रुरेलनिफ्राय 3, दरं डिस्ट्रिक्टनिफ्राय 2, डिब्रुगड़निफ्राय 3, बङाइगावनिफ्राय 1, लखिमपुरनिफ्राय 5, नलबारिनिफ्राय 7, बरपेटानिफ्राय 2, गलाघाटनिफ्राय 3, नगावनिफ्राय 4, शिबसागरनिफ्राय 3, काछारनिफ्राय 2 आरो तिनिसुकिया डिस्ट्रिक्टनिफ्राय 2 मेलेमजिबि फरायसाफोरा आसामनि टप 10 आव जायगा आवग्रिनो हानानै गावनि रोंगौथिखौ दिन्थिसारनानै गावबा गावनि मुंखौ लाखिनो हादों। मख'नो गोनांदि बे टप 10 नि मादाव टप 1 आव थानाय फरायसानि मुङा धृतिराज बास्तव कलिता आरो बिथाङा पदुम पुखुरी हाई स्कुलनिमोन। बिथाङा 6 नि मादाव गासै 595 मार्क्स लानानै सेथि जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो अलंकृता गौतम बरुवाया बिथाङा नैथि जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो बिथाङा सेइन्ट ब्रुक स्कुल डिब्रुगड़निमोन आरो बिथाङा 6 नि मादाव गासै 594 मार्क्स लानानै नैथि जायगा आवग्रिनो हादोंमोन। मैया फोसावनाय HSLC आनजादनि रिजाल्टआव गासै सा 3,42,737 फरायसाफोरा रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन आरो बेनि मादाव गासै 3,42,224 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन आरो बेनिनो 2,27,752 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादोंमोन। आसामनि मैया फोसावनाय HSLC आनजादनि उथ्रिसारनाय हारनि पारसेन्टेजखौ नायोब्ला आसामाव 64.80% गुबुन फारसेथिं BTR आव थानाय गंब्रै डिस्ट्रिक्टफोरनि मादाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि रिजाल्टआनो बयनिख्रुइ साबसिन हामसिन जानाय खौरां मोनदों। बाक्सा डिस्ट्रिक्टआव गासै 11,489 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनि मादाव सा 1,540 फरायसाफोरा सेथि थाखोआव, 2,892 फरायसाफोरा नैथि थाखोआव, 3,598 फरायसाफोरा थामथि थाखोआव आरो गासै उथ्रिसारनाय फरायसानि अनजिमाया 8,010 आरो उथ्रिसारनाय पारसेन्टेज हारआ 69.72 बेनि मादाव चिरां डिस्ट्रिक्टआव गासै 5,050 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन आरो बेनिनो 602 फरायसाफोरा सेथि थाखोआव, 1,362 फरायसाफोरा नैथि थाखोआव आरो 1,298 फरायसाफोरा थामथि थाखोआव आरो गासै उथ्रिसारनाय फरायसानि अनजिमाया 3,262 आरो उथ्रिसारनाय पारसेन्टेजखौ नायोब्ला गासै 64.59%। गुबुन फारसेथिं क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ नायोब्ला क'क्राझाराव गासै 11,799 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनि मादाव गासै 942 फरायसाफोरा सेथि थाखोआव, 2,343 फरायसाफोरा नैथि थाखोआव आरो 3,712 फरायसाफोरा थामथि थाखोआव आरो गासै उथ्रिसारनाय फरायसानि अनजिमाया 6,997 आरो उथ्रिसारनाय जौखोन्दो हारखौ नायोब्ला 59.30%। गुबुन फारसेथिं अदालगुरि डिस्ट्रिक्टखौ बुङोब्ला अदालगुरियाव गासै 8,742 फरायसाफोरा आनजादाव जिरायदोंमोन। बेनिनो 1,031 फरायसाफोरा सेथि थाखोआव, 1,888 फरायसाफोरा नैथि थाखोआव, 2,148 फरायसाफोरा थामथि थाखोआव आरो 5,067 फरायसाफोरा गासै उथ्रिसारदोंमोन आरो उथ्रिसारनाय पारसेन्टेजखौ नायोब्ला गासै 57.92%। मैया फोसावनाय आसामनि HSLC आनजादनि रिजाल्टनि फिथाइखौ नायब्ला बर' बिजोंजों फरायनानै बर'फोरनि मादाव बिदिसा खाख्लारिया बयनिख्रुइ बांसिन नम्बर मोननो हादोंमोन आरो बिथाङा 96.83% मोननो हादोंमोन। बिथाङा गासैबो आयदाफोरावनो लेटार्स मार्क लानो हादोंमोन आरो बिथाङा बरमा बाथौ आश्रम फरायसालिमोन आरो बे बरमा बाथौ आश्रम फरायसालिनि रिजाल्टनि स्टेटासखौ नायोब्ला बेवहाय गासै 33 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनिनो 3 फरायसाफोरा डिस्टिंक्सन मोननो हादोंमोन आरो स्टार मार्क 4 फरायसाफोरा मोननो हादोंमोन आरो सेथि थाखोआव गासै सा 14 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादोंमोन आरो नैथि थाखोआव सा 9 फरायसाफोरा उथ्रिसारदोंमोन आरो सासे फरायसाया आनजादाव जिरायाखैमोन होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां बिदिसा खाख्लारिया 3 नम्बरनि थाखाय आसामनि टप 10 आव थांनो हायाखै। बिथाङा फैबाय थानाय HSLC आनजादाव जायफोर फरायसाफोरा जिरायगोन बिथांमोनखौ मिजिं खालामदों जाहाथे टप 10 आव थांनो हायो।
मैया फोसावनाय HSC आनजादनि रिजाल्टनि फिथाइखौ सोरबाफोर जुदि आसा खालामनाय बायदि मोनाखै एबा साबजेक्टफोरा आसा खालामनाय बायदि मार्क्सफोरा फैयाखै, बिनि थाखाय सेबाया मोनसे नटिस फोसावदों आरो बे नटिस हिसाबै सेबाया मोनसे रिचेकिंनि नटिस फोसावदों आरो बे रिचेकिंआव सासे फरायसाया जुदि गावबा गावनि आनजादनि मार्क्सफोरखौ लानानै गोसो गैया, बिथांमोना आयदाफोरनि एबा साबजेक्टफोरखौ लानानै रिचेक खालामनो हागोन आरो बिथांमोना एप्लिकेसन हिसाबै गासै 350 रां होनो नांगोन आरो बेयो पार साबजेक्ट जागोन एबा गांसे साबजेक्ट गासै 350 लानाय जागोन। बेवहाय बिथांमोना रिचेकिं खालामनो हागोन आरो जुदि सोरबा फरायसा बिथांमोना रिचेकिं खालामखांनायनि उनावबो जुदि बेनि एन्सार शीटखौ जुदि नायनो गोसोब्ला बिथांमोना 550 रां अनलाइन पेमेन्ट खालामनो नांगोन होननानै फोसावदों। बे 550आव रिचेकिं खालामनायनि अनगायैबो गावबा गावनि एन्सार कपिखौ नोंथांमोना नायनो हाखागोन होननानै फोरमायबावदों। जों बयबो मिथिगौ दासान्दि COVID-19आ गोबां बांगासिनो दङ। जोंनि भारताव दासान्दि 2 लाखनिबो बारा सुबुंफोरा पजिटिभ केसजों भुगिनांजाबाय। बे हिसाबै गोबां स्कुल कलेज फसंथानफोरा बन्द थाबोनांगौ जादों आरो गोबां स्कुल फसंथानफोरानो अनलाइननि गेजेरजों माखासे हागौमानि सोलोंथाइ होनो नागिरदों। दा बे हिसाबै बर' फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां, नोंथांमोना इउटुबाव थांनानै गोरलै मोनसे चेनेल दङ, बे चेनेलाव नोंथांमोननि क्लास 10आव थानाय थाखो 10आव थानाय साइन्स, मेथ्स आरो इंलिश ग्रामारनि सोमोन्दै मोजाङै भिडिअ बानायनाय दङ। नोंथांमोना बे भिडिअ थांनानै गावनो न'आव थानानै अनलाइन क्लास लानो हागोन। बेनि अनगायैबो बेवहाय प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना चेप्टार वाइजबो नायनो हानायनि राहा दङ। स' बेयो मोनसे अनलाइन सोलोंनायनि मोनसे मोजां खाबु, नोंथांमोना न'आव थानानै बेखौ गोरलैयैनो सोलोंनो हागोन। नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर फोसावबाय थादों, नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो जाहाथे शेयार खालामलायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।